जाख्ल'नाय गैयै सोरखाराव जाख्ल'नायनि फोरमाना सोराङाव फैदों। ISPL 2022नि खेलायाव भिडिअ केमेरा खेबनाय आरो मेथाइ रोजाबहोनायनि मुङाव लाख लाख रां जाख्ल'दों। भिडिअ केमेरा खेबनायनि मुङाव 9,15,000 रां। मेथाइ रोजाबहोनायनि मुङाव 6,52,000 रां। दिनै गोजां बोथोरनि BTCनि रां बावजा जथुमा जानानै थाङो। बे रां बावजा जथुमा जानानै जोबखांनायनि उनाव बेरेखा हानजा एबा BPF दोलोनि MCLA देरहासार बसुमतारीनि गोख्रों अजद। जितु आमार ISPL जितु खेल फाटिले नलेज फेस्टिभेल जितु खेल फाटि मेला फाटिले नलेज फेस्टिभेल और ISPL 6 शेड्यूल इंटार 6 शेड्यूलर जितु खेल फाटिले ताते एडुकेशन डिपार्टमेंटर फरा 36 crore खेलर नामत पैसा खरस करिसे। ISPL खेलायाव मीडिया हाउसनि राइटिं पेड लानानै 9,15,000 रां बख'नानै जादों। आपनालोকৰ মিডিয়াৰ নামত আমি आपनालोকক তথ্য দিব পাৰোঁ যিসকলে 30,000 মিডিয়া হাউসক পেমেন্ট কৰিছে। এই মিডিয়া হাউসৰ ৰাইটিং পেডত 9 লাখ টকা ৰিচিপ্ট দেখুৱাই পেলাই BTCৰ পৰা পইচা ওলাই খাইছে। नाथाय मीडिया हाउसनि सोद्रोमाया 30,000 रां मोनदों। मीडिया हाउसर পৰা এটা মিডিয়া মানে কিবা হাউসৰ পৰা 6 লাখ টকা পেমেন্ট দিয়াৰ এটা স্লিপ তেওঁলোকে জমা দিছে BTCৰ পৰা পইচা ওলাই খাইছে। সেই মানুহজনক মাত্ৰ 30,000 টকাহে পেমেন্ট কৰিছে। बाथ्राया जाबाय जाख्ल'नाय गैयै सोरखार सोलायनायनि दरखार स्ल'गान होनानै खुंथाय गोहोआव फैनाय UPPL सोरखारा BTCआव रायजो राजाफोरनि जौगाथायनि मुङाव फैनाय रांखौ गुबुननि राइटिं पेड लानानै लाख लाख रांखौ माबोरै बाहायनानै जाखो। बे बिथिङाव रायजो राजाफोरा लाख लाख रां जाख्ल'नायनि सायाव मा बुङो इयुन समासो फोरमायसिगोन। बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आंनि सिमां गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का।
नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।